দেখা পাবো চুং নগৈ মানখা উনি বফানি রগনি 20-25 টা চ্যানেল অ্যানালিস্টমেন্ট বরক মাসো 5-6 লাখ মিনিমাম না 5-6 লাখ অ্যাডভার্টাইজমেন্ট মানো বরক তরি লগিয়া বরংনি দফা তরি লগিয়াকে সাবো তরি লগ সিনাই দফানি কক সালাই দङ ফিয়াবা মিডিয়াनो চুক জাগিয়া পলিসি খাইজাया তাবুকबो তাই 2 বছর দंखांके এডিসি হাবাं পাই থানাই 2 বছর খাইজা মানো কে ককদারি মানো কোনো এমডিসি কোনো এমএলএ কোনো এম ককদারি মানো जोङो सयै लिखित তাই 2 বছরই সিংহ ত্রিপুরা सरकनि बिसिंतै ত্রিপুরা सरकनि बागै जों एडभार्टाइजमेंट पलिसि कताल खालाय दङ नि ककदारि मान ककरखांगांके जों जिनि खरांनो मथागिरनाय जों कक साया जों लामा वासुकना नांया जों बया लामा वासुखांगांके थासिं गंकक जों सेतिसाव फियाबा जों नट बुटिसनानि बागै मिडिया रक फाइजाक बुनि दफानि रिपोर्टार रक फाइजाक तांगै बेलाय लाचिमा सिंजाचिनि बागै जों साया नै दं नायखा 2 বছর 3 বছর साया नै दं नायखा मेथेब जागमां ताई गुगुल मानसि नाय काइसा दफानि मिडिया से लागै मानिया हंगागे नों दफा बागे तरि लगै माननाय नि दफानि बागै साबो कक सानाय नों जागरुब जागफुरो नों हमकिर जागफुरो साबो कक सानाय नि बागै फियाबा चिनि लिडार रक आबनो वानसगिया चिनि मिडिया रक न ताबुक सोंसाय मनो ससियेल मिडिया नि जुग यूट्यूब नि जुग ओ ससियल मिडिया नि फान बसुक जरतै अबो काइसा सोसाइटिनो बालाय कुजगतलांदै मानो अबो काइसा बदलनो हापांगतलांदै मानो फेबाबो मुइदुनारना नांनाय मिडिया नि फान दङ काइसा सोसाइटि नि एगेन्स्ट मिडिया थांगांगांके बनो जों खिक्लायदै मानो काइसा बदल नि एगेन्स्ट जदिनो मिडिया रक थानसाका थांगांगे बनो जों खिक्लायदै मानो जों कुनो बदलनो तरनानि लगनानि के बनो यासि सुना थांया चिनि सानमं सरकारनि थानैसे पलिटिकल पार्टीनि थानैया कुनो नेतानि थानैया कुनो एमएलए नि थानैया कुनो एमडीसी नि थानैया चिनि सानमं डिपार्टमेन्टनि थानैसे चिनि सानमं सरकारनि थानैसे तामो चिनि सानमं आसेक बছর एडिसि मानमानि ताबुक बय एडिसि हापांनि निगिसो कुनो पलिसि से गरै निनि ककब्रक कक्तमा थुनाय रगन निनि चैनल लगन एडभार्टाइजमेन्ट दानि बगै काइसाबान पलिसि से गरै फेबाबो हाव हापां फाइमानि यागुल बेलायके जों खातंगो हापां जों एप्रिसिएट मा खायो कमिटि नाम जाका पलिसि खालायनानै बगै फेबा काइसाबान मिटिं नांखाव कमिटिनि बाइक नों पलिसि कदाल खायनाय खालायजाया काइसाबान 3 বছর पाइ थांगा अर्धेक नि गोबां पाइ थांगा जरा हापांनि 5 বছর काइसा हापां दङै मानो ताई 2 বছর नों खालायजा मानो नों कग्रुदि बालायखे वाना मा सिंचा जों खानांगौ स्टेट गभर्नमेन्टआवबो जों कारजागौ प्रेस क्लाबाव आगता प्रेस क्लाबाव जों मेम्बारशिप चिमाया 5-10 বছর दासिमनिबो गभर्नमेन्टनि फेसिलिटि मानाले परेर गकसे फामांसे तुइ तलै दं के बाइके मानाबा जों सामनो खाtung चिनि एडिसि हांगबो टिब्रासानि हापां अर जतो एमडिसि चिन टिब्रासा अर जतो एम चिन टिब्रासा जों खाtung मानि बरले मुसा सग्रबानो हनै आबोनि बागैनो जों खाखा नाङै जान प्राण बेवै जों बरनो सुबा मानि फियाबा ताबुक बियां थांगा हक तामंखा नरक कग्रमानि अयमां जों नुगै मानो स्टेट गभर्नमेन्टनि के हेल्थ इन्सुरेन्स दं फ्रि हेल्थ इन्सुरेन्स ओङै मानो जों बेमार हामिया मानजागै मानो एटेक मानो एक्सिडेन्ट ओङै मानो फेबा नुगै मानखा प्रेक्टिकली कक खरकसा रिपोर्टार खरकसा कक थुमनायनो बाइकि सलितं मासो नों गोसोमान हातिरक खायनानै नोंनि कुदाकुलक सोर सोंकेबो आईसी डिपार्टमेन्टनि बखाक्तै टिब्रासा मिडिया रंनि बागै वार्कशप खायजां मासे बर' खाय नि हेडक्वार्टारनि खुमुलुक जेंना बला हा नों दान खुमुलुंग वार्कशप खाया ओ वानजि रं जागावो इउनिभार्सिटि दाबो टिब्रासा जागा दा 10 लाख रां सबायै काइसानो ककबरनि फिरक मं फान गरै रां गरै स्टेट गभर्नमेन्ट रां दहैया आईसी डिपार्टमेन्ट तो रां से गरै हिंगाके ओ फादार हासनि फाइनाय रिपोर्टार रक न आरो रिपोर्टार रक साबुनि नगराय चिनि प्रेस क्लब नि नगराय चिनि मीडिया अर्गेनाइजेशन नगराय से जों मासायां माने चिनि प्रेस क्लब दागा ग्रै माने लेखना थाय जा ग्रै माने ओ दा ग्रै जागाव जों बनत टुबुय जों प्रेक्टिकली खुनु रदां मुसुं माने पेपर थाम खाय लाख रां सबायै थानाय मासाव फायखा बिदेशी रिपोर्टार तेजना
3 लाख रां सोबाय जाखापो एसी गारि गुरि रेखा हुनुका हुटेल तंखा चारखा मांग सबाय वाक बाहान टक बाहान जत टिपरा सरम चारखा हुनुई रहरका टिपरा वा एकदम कोनो प्रॉब्लम करै मीडिया रो एकदम डेभलप टिपरा सरक हाय नो हाय मासे पुनिया को ताइबै साव बिडिया नि बर खाइन हाय रिपोर्टर फाइपेरो मोखां मांगलि फुनुनानै नगनानि गिरिजांमानि बागै हाय नो हाय चि प्रेस क्लब नि नगरायनो से बरक डिपार्टमेंट हा लाख लाख रां खरस खालाय बेलारि तनै उखा नारकेल कुंज छबि मुरा बरमा बेलाय नाम खेबरन रां तंग 3-4 लाख तांनि रां खरस खाय निनि कायसा यूट्यूबर कायसा कल खरस चैनल नों 3000 नि महाराज नि बाद दे भाइमानि से निनि इंडियास दे मानि से जत ककब्रक चैनल नो एडभार्टाइजमेंट जागिया नों तमा हाबां नों सामनि बागै हाबां नगुइ मानखाजों फातार एडिसिनि फातारनि गुबुन दफानि निउज चैनल गुबुन दफानि निउज पेपार रक मासे माने पलिसि चे गरैखौ जों बुहुद जों जिनि हेल्थ इन्सुरेन्स बागै कक सासिनाय जिनि पेन्सननि बागै बुर कक सासिनाय प्रेस क्लब बिल्डिं दांगन बागै बुर कक सासिनाय बुनि स्टेटआव थांगांगां जादा ददन प्रेस क्लब तो बाबु को प्रेस क्लब थांनाय दे 7,000 दालार रजाक बरला दं कायसा टेनसिया टेबिला दं बुनि प्रेस क्लब गाके होटेल बाय बाक्सा जता फेसिलिटिस दङ रेस्टुरेन्ट दङ तनजागनाय ब जागा दङ बुनि हासेनि बरक फाइखां गाके चिनिखे लेंना फाइ जागासे ग्रै नगै मानखा चिनि मिडिया रनि बिसिङावबो दालाल गुबै ककनो सायाबै हुइ दन बरक खक्सा खनै याफार जागमाबाय गुबैनो हुइ दन गांगांके निनि आनि सिमल जों लाख अर आजंनाय रं सिमल जों लाख निनि बल जों नाय हाबां पाइ थां गांगांके अ हाबां पाइ थां गांगांके जों साबनो सामनाय अर नुगै मानखा जों खुमुलुं प्रेस क्लब सिमिया गोबां प्रेस क्लब हासालनि करबुंनि फाइसक पाइका आम्बासानि फाइसक पाइका जतनो सामुं खिबि नग्न खुंनि बेसाबति खिबि कारण तामो जोंबो फुनुना मुसुं याबले चिनि दफाबो देखि चलि दं माने नरक सिनिना सिरियानि दफा न एडिसिउ कायसा बुग्ला मुंखांगांके आगरतला प्रेस क्लब गारि खुंनि खुंदाम रहरै चारै खारै रिपोर्टार तु जागो नन केसि सिनिया दै बोतल छुटि जाबरे दै बोतल आजोगानि जागा जों केले साबो तर नि बागै मुनि दफानि रिपोर्टार तर नि दफानि रिपोर्टार तर तावले नों खासि सिरि नर खासि सिरि जोंबो जरा रखाबले अडेकनि बिसि जों जरा रखा ता बान्दी सिरि नों साक सि बान्दी तमकलायो हिंयाखे माने सामजागनाय साजागनाय सिनि थानि गोबां मानो दङ 11 दफा दाबि सिनि गन्दा कायसा लाइ दंखा फारा फाइकाया एडिसि डिपार्टमेन्ट नि केबो एमएमडीसी एमएलआई सीएम फाया तारमाने चुक जागिया निनि तिब्रासा कक्तमा थुमनाय रक अ जागाव सातुंगा गै बखरक दा मिहिमै दं केबो फिदिंया थां बरक खबर ना हाया फियाबा जों ताइ घन्टा कायसा ना सिंलाक ताइ घन्टा कायसा ना सिंलाक जों तामखाय नरक नुगनाय जोंना बै होनै मानो गोजां खेन नरक कक सैमान बला नै फियाबाव गोजां के कक सालायमान नरक नुस नुगिया हांगाके नरक जों प्रश्न खायनाय गोजां खावनाय जों गोल टेबिल खायखा एमनि क्वार्टार आसुक लायखा अफिस आसुक लायखा अनअफिसियेल आसुक लायखा अफिसियेल आसुक लायखा कुन माने दं अकक सालायमानि अ मीटिंग नि पलिसि तामावसो साइमानिया कुना बरक जों खुमुलुं प्रेस क्लब मीडिया अर्गेनाइजेशन बखाक्ते याफार जाका ससियेल मीडिया नि जराबा ससियेल रकन बरम खायै एडिसि हाबां खालायमान खामो अ जागाव 6 मासनि बागै फानो टेम्परारि पलिसि सनामै जत यूट्यूबर रकन अ यूट्यूबर बबिन सागनि बागै याबले बदफानि बागै सामुं खालायो बोसोक मानबा एडिसि हाबां बरिया स्टेट गभर्नमेंट बरिया बोसोक मान यूट्यूबर 1 मास 2 मास परे 7,000 8,000 मान नाव बाय केमनि पकेट चलिना नखुं चलिना चलिया दफानि बागै खालाय दङ फियाबा सिनिया नरक न जोंनो सिनिया फियाबा सिनिया का जोंबो केबो सिनगला सिनि सबा चलि थांनाय अबो सिमिया
ซึ่งเตียต้องอมมาเนียสักซึ่งโอ้บนี่ใช้ใจกุทุงสิกุทุกซึ่งจอบาสนิทางในซึ่งวันชกในตาบุกบ่ดีชาปองนี่บุคติคุณรีสปอนส์กรีหิงกันแกซึ่งโอ้บนี่ใช้ใจกุทุกโอ้บนี่ใช้ใจกุทุกซึ่งสอบเอาทางในอาซึ่งน้องทำไมBelai ke hambai ini Pemulung Press Club ni orang kenal Sarong Cita Permana tabuk teng ini demonstration teng lagatar kelaitan sinai Halo, halo. Agar ini di kesana jatuh na, kan yang kah? Ya, jika publik itu semuanya boleh. Ya, kok kesana? Edisi Hapang hai hai Edisi ICT Hapang hai hai Edisi Hapang ICT Dr. hai hai Tim Mas ni bising ko ai advertisement policy khanya hamane apne jawab mare noi Tim Mas ni bising ICT department police namna hamane apne jawab mare noi